खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो रायजों बड'लेण्ड नायगिरि साफ्रोमनिसिमबो गिबियावनो जोङो गाहाम हामलायनाय बे समाव जासिग्रोबाय। दा जोंनि जे दिनैनि प्रेस मिट होनायनि जे गुबै उद्देश्य बे उद्देश्यआनो जाबाय क'क्राझार जिल्लानि अल आसाम ट्राइबेल संघनि बियो 6थि 3 बोसोरारि जथुम्मा बेखौहाय नैबे जोंनि मुराबारि ओनसोलनि सिङाव थानाय सान्थिपुर नैबे गेलेग्रा गेवलां फोथाराव जोङो साननैनि हाबाफारि लानानै जोङो खुंफुंनो थाखाय थाम-थिम जादों गाजा गोमजायै। बेयो जाहैबाय 23 आरो 24 मे मासनि बियो गाबोननिफ्राय जागायगोन। दा जोंहा 23 थारिखनि जिथुनाखि प्रग्राम बायदि दं जोंना फुंबिलि समावहाय जोंना मेन गेट बेखेवनाय बियो फुंनि 9 बाजियाव जागोन आरो बिनि उनाव जोंहा थान्दै बादा बेखेवनाय बियो 9:15 जागोन आरो जामुंसालि बेखेवनाय बियो 9:30 रिंगायाव जागोन। आरो जोंना बेलासियावहाय बेलासिनि 4 बाजिनाय लोगो लोगो जोङो मोनसे थान्दै आजावनाय बियो 4 बाजियाव जागोन आरो 6 रिंगायाव फार्स्ट डेलिगेट सेसन बियो जागोन आरो बे डेलिगेट सेसनखौ जोंहा इन'ग्रेसन खालामफैगोन जोंना श्री जगेन नार्जारी एक्स भाइस प्रेसिडेन्ट अल आसाम ट्राइबेल संघनि बिथाङा फार्स्ट डेलिगेट सेसनखौ बेखेवना होफैगोन। आरो अखानायै जे 24 थारिखआवहाय जोंनिया फुंनि हाबाफारि बायदि दङ जोंना फ्लेग हस्टिं खालामनाय आरो बे फ्लेग हस्टिंखौ खालामगोन जोंनिनो क'क्राझार जिल्ला अल आसाम ट्राइबेल संघनि मानगोनां आफादगिरि बिथां अनिल चन्द्र औवारी आरो बाहाय गासै जोंना मोन 14 बाहाय प्राइमारिफोर दङ आरो बे मोन 14 प्राइमारिनि बाहाय ट्राइबेल संघनि जिथुनाखि गोथार फिरफिला बेखौ गासै प्राइमारिनि आफादगिरि बिथांमोनहा बाहाय उरायहोगोन। आरो बे फ्लेग हस्टिं खालामखांनायनि उनाव आरो नैथि बाहाय डेलिगेट सेसन बाहाय जिरायफिनगोन। बियो मोनसे थार मिटिं पिरियड माने गोजाम आफादखौ सिफायनानै बाव गोदान आफाद दानाय जागोन। आरो जोंना 12 बाजिनाय लोगो लोगो जोंना मोनसे अपेन सेसन जागोन। बे अपेन सेसनावहाय जोंना गाहाय आलासि हिसाबै जोंना बाहाय बाहागो लाफैगोन अल आसाम ट्राइबेल संघनिनो मानगोनां आफादगिरि बिथां सुकुमार बसुमतारी बिथाङा बाहाय गाहाय आलासि हिसाबै बाहागो लागोन। आरो बाहाय थांखिजानाय बा अपेन माने मेल बेखेवगिरि हिसाबै जोंना बाहागो लाफैगोन जोंना आथिखालनि दानि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बाव बाहागो लाफैगोन। आरो बाहाय जोंना गोबां लकेल EM बा MLA बाहाय जोंना बाहागो लाफैगोन मानगोनां जोंना आथिखालनि 12 नं सालाखाथि समस्तिनि EM देरहासात बसुमतारी सार बिथाङाबो बाहाय बाहागो लाफैगोन। आरो आथिखालनि जे जोंनि 3 नं क'क्राझार LAC नि गोदानै सायख'जानाय मानगोनां MLA सेवलि महिलारि मेडामाबो बाहाय बाहागो लाफैगोन। आरो बाहाय गोबांथार जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि बर'नि जोंनि ट्राइबेल दैदेनगिरिफ्रा बाहाय बाहागो लाफैगोन। दा बेखिनिखौनो जोङो RC कमिटिनिफ्राय गासै जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायजो राजाफोरखौ बाहाय फैनानै बे मेलखौ मेहेरगोनां खालामफैगोन होननानै जों आसा थिदों। लकेसना जाहैबाय जोंना
कारिगावनिफ्राय फैनानै मोनसे बसनगाव होननाय दङ। बे बसनगावनि मोनसे लामाजों खोलाहा फैबानो बेखौ मोनगोन आरो बेनिफ्राय एसे सानजाजों दावखोबोनांगौ आरो बाहाय मोनसे LP स्कुल दङ, सनापुर LP स्कुल। बिनि एसे सानजाजों फैनानैनो बे जोंनि क'क्राझार जिल्लानि 6थि 3 बोसोरारि जथुम्मा अल आसाम ट्राइबेल संघनि बे जथुम्माखौ बाहायनो खुंफुंनाय जागोन आरो बे सान्थिफुर मुराबारिनि बे गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जादों आरो